NDBफ्रा बिथांखौ माने न'नि दरखंआवनो नेबाय थानानै माने मोनाबिलि समाव बिथांखौ गावथारदों। NDB आफादा जमनानै गावदों। बारग' मन्थ्रि प्रमिला रानीनि थांखांनाय बाथ्राखौ रायखांनायनि उद्देश्यआ मा? BPF पार्टियाव प्रमिला रानीया थायाबा बा प्रमिला रानी आब'खौ लाफायाबा BPF पार्टिया दंस' जागोन नामा? BPF पार्टियाव मा XNDB गैया नामा? XNDBखौ मोजां मोनग्रा गैया नामा? XNDBनि गेदेरमा दैदेनगिरिफोर गैया नामा? मैयानि BTC एकर्ड सानाव रंजा बाजा समाव XNDBफोरखौ लाजि फोनांदों, XNDBफोरखौ दुखु होदों। आब' प्रमिलानि गोसोआव बेसेबां रंजानाय मैयानि सानाव। दिनै जोङो बिबारजों फुजिमालाय मा जानो, बिथांमोना सुथुरनि गुलियाव आरो पुलिसनि गुलियाव थैनानै थांनांबाय। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी आब'नि बैसोआ MLA MP जानो थाखाय बैसोआ थोनला। गावनि आन्दलनाव बाहागो लानाय बर'फोरनि जारिमिन, जायखिजाया बर'फोरनि माखासे सोमावसारनायनि जाथायफोरखौ बिजाब लिरनो थाखाय गावनि न'आव थानानै बैसोआ थोनबाय। मैयानि BTC एकर्ड सानाव XNDBफोरखौ लाजि फोनांनानै आब' प्रमिला रानीनि गोसोआ बेसेबां गोजोनखो? गावनि गोसो गोरबोजों थांखांनाय बाथ्राखौ रायखांदों ना सोरनिबा थोननायाव बाथ्राखौ रायखांदों? मानो होनोबा मैयानि BTC एकर्ड सानाव XNDBखौ मोजां मोनग्रा XNDBफोरनि न'खर सिनियर जुनियर XNDBफ्रा मैया BTC एकर्ड सानाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लादों। बे समावनो आब' प्रमिला रानीया XNDBफोरखौ लाजि फोनांदों, XNDBफोरखौ दुखु होदों। बेसेबां गोसोआव गोजोनखो? NDBखौनो होनगोन आं। NDBआनो बिथांखौ माने दरखंआव नेनानै मोनाबिलियाव बिथांखौ गावथारनानै थाङो। बेवहाय आंबो निजेनो माने बिथां थैनायनि थाखाय आंबो बिनि थाखाय रेसपन्सिबल होननानै। BPF पार्टियाव मा XNDBफोर गैया नामा? BPF पार्टिनि माखासे गेदेरमाफ्रा XNDBनि गेदेरमाफोर गैया नामा? मैयानि BTC गोरोबथा सानाव बारग' प्रमिला रानी आब'आ मानो XNDBफोरखौ लाजि फोनांदों, दुखु होदों? थांखिया मा? गावनि गोसो गोरबोजों साननानै बाथ्राखौ बुंदों ना सोरनिबा बुंनो थोननायाव बुंदों? XNDBफ्रा बर' बिमानि थैजों जोनोम जायाखै नामा? सोरबा प्रमिला रानी आब'नि जायगाखौ सेनो थाखाय XNDBफ्रा सोमावसाराखै? थांखांनाय बाथ्राखौ मानो रायखांदों? थांखिया मा? सोरनिबा बुंनो थोननायाव बुंदों ना गावनि गोसो गोरबोजों बुंदों? XNDBफोरखौ नैबे फैबाय थानाय MLA इलेक्सनाव प्रमिला रानीनि जायगायाव सोरबा XNDB सोरबा बिर'धि दल ओंखारगोन नामा? बेखौ सानदों नामा? गिनाङा। सोरबा गेदेरमा बर'नि सोरबा गेदेरमाया सोरबा MP MLA जानो बा दैथायहरनो नागिरनायाव XNDBफ्रा मालाबाबो अभारटेक खालाया। XNDBफोरनि साननाय आरो सोमावसारबोनाय समाव जेब्लाबो लुगैयोमोन जोंनि बर'नि सोरबा गोरों गोराफ्रा दिल्लीनि गेदेरमा दैदेनगिरि जानो हाथों बा गुवाहाटीनि गेदेरमा दैदेनगिरि जानो हाथों। जायखिजाया सरकारनि बिबानगिरिफ्रा जोंनि बर' मानसियाबो सोरबा गोरों मानसिया मोन्थों। XNDBफ्रा बेबायदि सोमावसारबोदों आरो बेबायदि XNDBफ्रा गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानो थाखाय आखा फाखा। बेबायदि बर'फोरनि गेजेराव दैथायहरनो हानायखौसो XNDBफ्रा नाजाबोदों। सोरबा गेदेरमाफोरनि बेरेखा मालाबाबो XNDBफ्रा मावनो साना। सोरबा प्रमिला रानीनि जायगायाव सोरबा MP MLA जानो सोरबा XNDBफ्रा नाजायाखै। नाथाय आब' प्रमिलानि बैसोआ MP MLA जानो समायला। गावनि फरायनाय समनिफ्राय बर'नि आन्दलनाव बाहागो लाबोदों। बर'नि गिबि आन्दलननिफ्राय आब' प्रमिला रानीयाबो बाहागो लाबोदों। बैफोर आन्दलनाव माखासे मोगा मोगि जाबोनाय आरो गावनि फरायनायाव फरायसुला फरायसुलिफ्रा माबायदि गोसो होबोदोंमोन बेफोरनि बिजाब लिरनांगौनि गावनि न'आव थानानै बेबायदि बैसोआ समायो। बर'नि जारिमिनफोरखौ आब' प्रमिलाया बिजाब लिरनो थाखाय गावनि न'आव थानानै बेबायदि बैसोआ गोरोबो। आरो गावनि जाथि खुरमानि न'खराव थांनानै आलासि जानो, गावनि जाथि खुरमानि गेजेराव सोर माबायदि न'खरा सोलिनानै दं बेफोरखौ खबर लानो बैसोआ समायबाय। राजनिति गेलेनो थाखाय थांखांनाय बाथ्राखौ गावनि बिदा फंबायनि रंजा बाजा थानाय बे रंजा बाजा थानाय समाव थांखांनाय बाथ्राखौ आरो बे बुरखांफिननाया मालाबाबो गोजोन थासारिखौ नागिरा नामा?